हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एमजेड चेनेल नोंथांमोनखौ बरायलायबाय। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर। बे भिडिअआनो जादों ITI नि एडमिसननि बागै लोगोफोर। नैबे 2022 आरो 23 नि ITI नि एडमिसननि बागै आं नोंथांमोननो दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर। माखासे लोगोफोरा दाख्लैबावै मेट्रिक पास जानाय आरो हाई सेकेन्डारि पास जानाय बिथांमोना बिराद आंनो कमेन्ट हरगासिनो लोगोफोर। नैबेनि बे बोसोरनि ITI नि एडमिसना जाथ'गोना जाथ'वाखै होननानै लोगोफोर। माबायदि जागोन बेखौ माखासे सोंहरदों माखासे लोगोफोरा। सिगां आं बानायदोंमोन, थांनाय बोसोराव बानायदोंमोन खोमा आं मोनसे भिडिअ ITI नि बागै। ओमफ्राय बे भिडिअखौ नायनानै बिथांमोना बिराद कमेन्ट हरगासिनो आरोना। नै दाख्लै बावैनिफ्राय बिराद कमेन्ट हरगासिनो जायफोरानोखि मेट्रिक पास जाखांबाय, हाई सेकेन्डारि पास जाखांबाय बिथांमोना ITI लानो गोसो। ओमफ्राय बिराद आंनो कमेन्ट हरगासिनो लोगोफोर। आं नोंथांमोननो दिनै बे ITI नि एडमिसना एबार बे बोसोरनिया जाथ'गोना जाथ'वाखै नोंथांमोननो आं दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर। अब्ला फैदो लोगोफोर, आं नोंथांमोननो दिनै ITI नि बागै खिन्थागोन लोगोफोर। ITI नि एडमिसननि बागै, लोगोसेनो बेसेबां मार्कआ ITI आव सिट मोनो एबा गभर्नमेन्ट ITI आव सिट मोनो नोंथांमोन आं दिनै फारि फारि खिन्थागोन लोगोफोर। अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना मा बुङो लोगोफोर। बे बोसोरनि ITI नि एडमिसना जाथ'वाखै एबा अनलाइनाबो जाथ'वाखै लोगोफोर। मानो होनबा थांनाय बोसोराव बिराद लेट जादोंमोन कर'नानि बागै, बेनि थाखायनो जाथ'वाखै। आरो बे मासनि नैबे जुलाइनि लास्ट उइकफ्राव जानो हागौ, नङाबा आगस्टआवसो जाहैनो हागौ लोगोफोर। जेबो बिदिनो अनलाइननि जेबो नटिस ओंखारथ'वाखै लोगोफोर। नैबे जुलाइनि लास्ट उइकआव जाहैगोन, ओमफ्राय लास्ट उइकआव नङाबा आगस्टआव जाहैगोन लोगोफोर। नोंथांमोना आं खिन्थाबाय लोगोफोर, दानो जाथ'वाखै दे लोगोफोर गभर्नमेन्ट ITI नि अनलाइना लोगोफोर। नोंथांमोनाथ' ITI फरायनोबा अनलाइन खालामग्रोनांगोन। अनलाइन खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना सिट मोनगोन आरोना लोगोफोर गभर्नमेन्ट ITI आव। लोगोफोर बे जोबथ'लायबाय लोगोफोर। अनलाइना जाथ'वाखै आरो अनलाइन डेटबो ओंखारथ'वाखै, जेबो नटिसबो ओंखारथ'वाखै लोगोफोर। नैबे जुलाइनि लास्ट उइक नङाबा आगस्टआवसो जाहैनो हागौ लोगोफोर अनलाइना लोगोफोर। अब्ला नोंथांमोना नेथ'लायदो ना मा बुङो। जागोन, बारा गोबाव गैला नङा होमबा, आगस्ट सफैनोथ' बारा गोबाव गैला। ओमफ्राय जाथ'वाखै आरो जेबो नटिस देखायथ'वाखै अनलाइननि। ओमफ्राय दा बेथ' जोब्बाय। एबार फैदो लोगोफोर पार्सेन्टेज, बेसेबां पार्सेन्टेजआ गभर्नमेन्ट ITI आव सिट मोनो लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौ खिन्थालायनोसै लोगोफोर। नोंथांमोना मेट्रिकआव एबा HSLC आव नोंथांमोना मार्कसिटआ जानांगोन। जुदि मोजां ट्रेडआव लुगैदोंबा, जेरै इलेक्ट्रिशियान, फिटार, MMP बेफोरबायदि जुदि मोजां ट्रेडआव लुगैदोंबा नोंथांमोना मेक्सिमाम मेट्रिकआव 70 प्लास जाखानांगोन लोगोफोर। 70 प्लास जाखानांगोन लोगोफोर। 70 बा 80 गाहाम जाहैनांगोन लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना गभर्नमेन्ट ITI मोजां ट्रेडआव मोनगोन लोगोफोर। मानो होनबा बुहुत स्टुडेन्ट ओंखारबाय लोगोफोर ITI आव फरायग्रा, बुहुत स्टुडेन्ट ओंखारबाय। बिनि थाखायनो दा काउन्सिलिं जायो, अनलाइन जाखांनानै काउन्सिलिं जायो नोंनि मार्कसिटजों, मेट्रिकनि मार्कसिटजोंसो दे लोगोफोर। मेट्रिकनि मार्कसिटजों काउन्सिलिं जायो, बिदिनो बासि बिनि थाखायनो बुहुत पार्सेन्ट नांगौ जायो लोगोफोर गभर्नमेन्ट ITI आव मोजां ट्रेडआव मोननो थाखाय। अब्ला 1 इयारफोरनिबो दं लोगोफोर, 1 इयारफोरनि नन इन्जिनियारिं कर्स जेरै कपा बायदिसिना दं 1 इयारनिल'। बेफोर नन इन्जिनियारिं कर्स, बेफोराव जुदि नोंथांमोना मोननो हागौ लोगोफोर 55, 50फोर थाबाबो मोननो हागौ लोगोफोर। मोननो हागौसो दे लोगोफोर, मोनथारगोन बे नङा लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जुदि अनलाइनखौ नोंथांमोना मेट्रिक पास जानायनि सार्टिफिकेट थाबानो अनलाइन बानायनो हायो। 3rd डिभिजनानो जा, 2nd डिभिजनानो जा, बा 1st डिभिजनानो जा, जायखिजाया मेट्रिकल' पास जानाय जानांगोन, होमबानो नोंथांमोना अनलाइनखौ बानायनो हागोन। अनलाइन बानायखांनानै नोंथांमोना काउन्सिलिंबो खालामजोबनो हागोन। ओमफ्राय सिट मोनैया बे उननि खोथा लोगोफोर। नोंथांमोना अनलाइन खालामनाय जेरैबाबो नोंथांमोना जुदि गोसो दंबा, सोरबा 3rd डिभिजनाव जादोंबाबो नोंथांमोना अनलाइन खालामनो गोसोबा अनलाइनखौ खालामनो हायो लोगोफोर। हाखाजोबो अनलाइनखौ, मेट्रिक पास जानायनिल' सार्टिफिकेट नांगौ, होमबानो नोंथांमोना अनलाइनखौ बानायनो हागोन। सिट मोनैया उननि खोथा लोगोफोर। काउन्सिलिं जाबाय थागोन लोगोफोर, काउन्सिलिं जाबाय थागोन, बे उननि खोथा लोगोफोर। नोंथांमोना जुदि अनलाइन बानायग्रोनो गोसो दंबा अनलाइनखौ बानायनो हागोन मेट्रिक पास जानाय सार्टिफिकेट थाबानो। ओमफ्राय आंथ' नोंथांमोननो खिन्थाखाबाय लोगोफोर, जों बेसेबां मार्क नांगौ लोगोफोर गभर्नमेन्ट ITI आव मोजां ट्रेडआव मोननो थाखाय। मेक्सिमाम 70, 80, 70नि प्लास जाखानांगोन लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना गभर्नमेन्ट ITI आव मोजां ट्रेडआव मोनगोन लोगोफोर। अब्ला नोंथांमोना माखासे नन इन्जिनियारिं दं, बेफोराव मोननो हागौ आरो ना लोगोफोर। खम मार्क थानाया लोगोफोर। नोंथांमोना जुदि इन्टारेस्ट दंबा नोंथांमोना अनलाइनखौ बानायना लाग्रो लोगोफोर। अनलाइनखौ बानायखांनायनि उनाव बहुद प्रसेस दं लोगोफोर, बुहुत प्रसेस दं लोगोफोर। अनलाइन बानायखांनायनि उनावबो बुहुत प्रसेसिं दं लोगोफोर। काउन्सिलिं जाबाय थायो, खनसे नङा, खननै नङा, खनथाम नङा, 8 बार गाहामसिम काउन्सिलिं जायो लोगोफोर। नोंथांमोना बेखौ जुदि उनाव अनलाइन खालामखांनानै जुदि नोंथांमोना रोङाखैबा आंखौ कमेन्ट खालामहर लोगोफोर। अब्ला आं नोंथांमोननो फारि खिन्थागोन लोगोफोर। ITI नि बागै A to Z नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर। माबायदि एडमिसन मोनो नोंथांमोननो A to Z ITI नि बागै आं नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। दानो अनलाइन जाथ'वाखै दे लोगोफोर, ITI नि अनलाइन जाथ'वाखै दानो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं बेखौनो खिन्थाबाय। बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव जुदि नोंथांमोना ITI नि बागै मोजाङै मिन्थिनो गोसो दंबा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट हरदो, होमबानो आं नोंथांमोननो फारि भिडिअ खालामना खिन्थाजोबगोन लोगोफोर। लोगोसेनो जायफोरानोखि पार्सनेलि ITI नि बागै मिन्थिनो गोसो, अब्ला नोंथांमोना आंनि नाम्बारखौ आं गाहायनि डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथांमोना
आंखौ कन्टेक्ट खालामनानै मोजां सोंहर अब्ला आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थाहरगोन लोगोफोर एकदम बहुत खोथा मिथिनो गोनां लोगोफोर ITI फरायनोबा मानो होनबा बहुत खोथा मिथिनो गोनां लोगो अनलाइन दं अनलाइनाव काउन्सेलिं जायो माबायदि बहुत खोथा मिथिनो गोनां दं लोगोफोर नोंथांमोना बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो नोंथांमोना जुदि मिथिनो गोसोबा कमेन्ट हर आं नेक्स्ट भिडिअ बानायनानै खिन्थागोन फारि फारि लोगोफोर माबायदि ट्रेडा मोजां जेनेबा इलेक्ट्रिसियाना माबायदि ओमफ्राय बेफोरनि बागै मा ट्रेडआव लायोबा जोङो एसे चान्स थायो लोगोफोर गभर्नमेन्ट साख्रिफोरनि चान्स थायो नोंथांमोना फारि फारि खिन्थागोन नेक्स्ट भिडिअ लोगोफोर बाय